दिनै आरोबाव नै मोनसे फंबायनि मेरिज रिसेपसनाव फैदों जों। हाबायालाय जानानै थांबाय गामियाव, खिन्थु बेयावहाय बेंगलराव आरोबाव जोंनि बर'फोरखौहाय गावनि गोसो खुसिजोंहाय माखासे प्रग्राम बानायदों, बेयाव हाबनो नागिरदों। नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांफानानै जाबाय। नै नान्दाना प्लेस बेंगलरनि बियो, हाबनोसै लोगोफोर। नैबे हटेलनि मुङानो जाहैबाय नान्दाना प्लेस। बेखौहाय नोंथांमोना कर्नाटका बेंगलरनि खामानालि होननाय मोनसे मेन रडआवहाय मोनगोन। बेयावहाय हटेल प्लास लजिंबो। बेयावहाय नोंथांमोना अनलाइनावहाय वेबसाइटआव थांनानै नान्दाना प्लेस वेबसाइट नायब्लानो मोनगोन। बेयावहाय हरबो थानो हायो, हटेल बुकिं बियो। दा बेयावहाय जोंनि फैनायनि जाहोनानो जाहैबाय ब्रादार बानस'नि माखासे मेरिज रिसेपसन दङ। हाबाया गामियाव जानानै थांबाय, नाथाय गामिनिफ्राय फैनानै बेंगलराव आरोबाव गावनि लोगोफोरखौहाय गोसो खुसिजोंहाय बेयावहाय जाहोनो थाखाय हटेल बुकिं खालामदों। बेयावनो जोङो फैनाय जादों। स' गाइस, लोगोफोर नोंसोरो आंजों लोगोसे नायलांफादो, नोंसोरनोबो आं दिन्थिलांनोसै। Pada singau. Singau kasih. Tunggu macam kau. Hah? Hei, ada sah? Oh, ni. Pindah ke ini mas. Oh. Macam dah? Berapa jam? Berapa jam? Yes sir. Halo. Macam ada di yang lain ya? Oh, yang lain. Di foto kan? Bisa. Loh, masih kamu lama sudah ada apa kok mobile sudah ada. Bila kau jauh thay deh. Deh. Bên này, đứng lại. Mà đi lên đây. Này. Thấy đúng không? Đừng có hôm nay camera.
Sampai sini. Gue buat singan dia dah. दे जानोसै ना दे जाग्रो दे जानायफ्राबो ओरैबायदि रेडि जाजोब्बाय ने ये क्या है ड्रमस्टिक सूप कौन सा ड्रमस्टिक सूप ओके ड्रमस्टिक सूप नान मशरूम मंचूरियन गोभी मंचूरियन चाइनीज आइटम मशरूम मंचूरियन चाइनीज आइटम चिकन वेज कीमा मसाला ओके पनीर पेशवारी करी ओके वेज बिरयानी नाटी स्टाइल ओके प्लेन राइस ओके आंध्रा दाल ओके रसम ओके नॉन वेज दैट्स ऑल बे गासिबो साउथ इन्डियानि फुड गोजा नैबे व्हाइट राइस Oi, đi ra đi. Ui, kêu ơi. Đâu nào đây? Bế lại bút đơn. Gắp đây gắp phá. One minute. Masak. Isi kacau tabra. Look the camera. This is the mushroom, right? And very yes. Thank you. This mushroom is Gobi manchurian, mushroom, rasam. Gobi manchurian. Gobi manchurian. ज़्यादा नहीं। बाद में ले लेना मैडम। हाँ, हो गया। हाँ, वो पहले खाने के बाद में ले। पहले खाना है प्लेट में खाना है। अगर चाहिए तो फिर से ले सकता है
kahini jaigana. Unlimited. Kamu apa ini hobi tadi nggak? Zadu. Ini chicken burger. Nah, apa jangan nanti nih? Apa? Baik jangan nih, Korea jangan, Asian lah. Mana sih apa video? Ada bro, taslam. लोगोफोर दिनैनि दिनावहाय जोङो बेंगलरावहाय मोनसे नान्दाना प्लेस होननाय जायगायावहाय खामानियावहाय सासे फंबायनि मेरिज रिसेपसन जादों माने बियाया गामियाव जानानै फैबाय ओमफ्राय दा बेवहाय गामिनिफ्राय फैनानैहाय बर'फोर दं हिसाबै गावनि अननायजोंहाय आरोबाव गोदान रंजानायजोंहाय रिसेपसन खालामफैदों आरोना बेयावनो जोङो दा ओंखाम जादों जानाय लोंनायाथ' दा बुंखासै बर'नि जानाय लोंनाय नालाय मा दं होनदोंमोन आरो खिथाना होदो चिकेन बिरियानि दङ गबि मन्चुरियान दङ मशरुम मन्चुरियान दङ पापर दं बाटार नान दं ओमफ्राय चिकेन मस्ला दङ ओमफ्राय नैबे माटन सुप देखायग्रा दा आं नोंसोरनो दिन्थिजोबखादों बे भिडिअखौबो नोंसोरो नुखाबाय जानांगौ दा आंबो जानोसै नै स्टार्ट खालामबाय फाइनालि एन्डआव फैबाय आरोना नायलांबाय थादो लोगोसे आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्लालाय साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो Hello ML player. Wah. Dulin. Biar jak madu. Mezana ada. Mama mezana. Hah, naik macam apa? Makanan, kabab, biryani, papad, raita. Ada masih biar dong, apa yang kamera lana? Ultra model nama. Gila lah ini. Ada masih biar dong, apa yang kamera Ultra model. Ultra. Giliran ini. Gak sudah. Tak mana ni barang ni pun kau yang cuci ni kau ni malah lagi. ओंखामा जाखांबाय ग्रिन पिस्ता जानोसै औ आइसक्रिम हायग्राया मटिटि बांजानै नै मैथा खालामखो ओरै बै बबे मोनसेखौ जायो ग्रिन पिस्ता आइसक्रिम बे आंनिसो गोथाव Disti. Samsat. More sweet. Bilai. Mana dah? Deh. Hi. How is the food, sir? Nice. Thank you. Hello, sir. Have a food. Yeah. Okay. Is it dual electronics? Sure.
जाथ'बाय मा ओरै सिख्लाफोर गोजा ओंखाम जादों नै जाखांबाय दा? औ जाखांबाय गिदिंबाय गिदिंनो दैसो जालांलाय लांबाय ओंखाम नांबावगौ? नांलायलाय जाबावरा 어 박수 보이거든 이거 진짜 막 맞지? 방금 시간 Hi. Hi. Nice to meet you again. Yeah. We didn't see you long. Here only, but I went to home. No? Oh, you went? Yeah, only 1 month before I came. Oh. So, I used Yeah. to come and I didn't see you. No, wait, my Yeah, waiting some more people are going to come. Okay. Afterwards, let them come. For us only. Okay. Don't worry our Don't worry. my people Yeah. What for? What for? Yeah. He also came back. See. 아이스크림 자는시잖아. 네 자나. 아이스크림 잔지. 왜 그러나? Nanti tangan ko thata hoga. Con là không lấy đi. Đúng. Dia naik kader dah. Jangan dong ai Jangan. Ini benar double dah. Oh, beli tu. Baju baik. Anu kan ada seven dia. Baik. Đây đây. Này. Tất cả hai bạn, có phải những lòng giúp bạn. Xì khám ơn. Đây thế này. Kali. Sắp bao giờ sẽ đi. Mới được là Anh đã đi trên năm năm mới. Thuộc ạ, chứ hắn chứ rồi lấy. Bini private xin mau được mà này này. Đây lấy một Là vừa lại vô này xuyên rồi này. Ở đây bác mình sẽ đồ đây. Đây bà gì là gì bảo đứng xin đảng. Là gì mà đâu mà chạy. Ai. Cái gì? Đây. Bạn là gì nào? Bạn gì không nào 먹어? Mang lẹ. Nâng lại. Mà đưa birani giá khi lại. Nâng à? Nâng đi lại. Đây này phụ giấy à? Đây lấy phụ giá giá này thì không nữa. Đây. 당시?
साबसिन नुबाय हनै Guys, finally जोङो दा माबानिफ्राय थांफिननायसै जोङो बाव फैदोंमोन फंबायनि मेरिज रिसेपसनावहाय फैदोंमोन जोङो दा थिगसे जाबाय लोंबाय फाइनालि गावबागाव रुमाव थांफिननायसै आरोना स' लोगोफोर भिडिअखौहाय जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै होदो जेन' नेक्स्ट टाइमावहाय बिनिफ्राय साबसिन भिडिअ हगारना होनो हानाय बायदि अब्ला थांलायनोसै ना दे गोजोननाय थाबाय औ दे नै गोजोननाय थाबाय नायना लादो लास्ट Thank you. बाय गुड नाइट बाय गुड नाइट दा जों नैबे नान्दाना प्लेस मा गेस्ट हाउसनिफ्राय ओंखारलांनोसै गाइस दा बेवहाय स्टार्टिं 1800 लायोनो नैबे हरसेयावहाय सिंगेल पार्सन आरोना सासेयावहाय दा ओंखारलांनोसै जाबाय लोंबाय आरो माथो खालामबावनाय ना थाबाय थानाबो लांगोन बाय जा ಏನ್ ಮಾಡಿ ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ಬಿಡ ಫೋಟೋ dinner celebration finally जोब्बाय बाय masih nak sesi pakai sesi kesio औ tahu deh दे थाथ' नों tahu deh ada दे ओंखारबोबाय नै फाइनालि लामायाव सफैबाय गाइस औ दा जों थांफिननायसै गावबागावनि न'आवहाय बेयो जाहैबाय खामानालि मेन रड बेंगलरनि आरोना नायदो ओरै टेम्पल दङ गारि पार्किंआ ओरैमोन नै